कमन मोनफा मोनफा सेंग्रा सिख्लाफोरनि बे साननाय सोंनाय गोबां युथ सेमिनारफोरावहाय आंखौ बे प्रश्नखौ खालामनाय जायो बिथांमोननि मोनसे कमन प्रश्न आरो सार जों ख्रिस्टियान सिख्लाफोरा गुबुन फोथायनायनिफोरजों हाबा जानो मोनो ना मोना मोनसे कमन मोनसे प्रश्न बियो जों ख्रिस्टियान सिख्लाफोरा गुबुन फोथायनायनिफोरजों जों हाबा जानो हायो ना हाया अबसे बे बाथ्राखौ जेब्ला जों सावरायनो थाङो बेयाव मोनो नङा मोना नङा हायो नङा हाया नङा बेबायदि जेबो गैया बेयाव इसोरा जोंनि सिगाङाव मोननाय मोननि हानाय हायि जेबो दोनाखै इसोरा जोंनो खोन्थालोंल'सो बेखौ खालामोब्ला मा जागोन जोंखौ मोननाय मोननि इसोरा हानाय हायि इसोरा बेबायदि रोखोमनि जोंनि सिगाङाव जेबो दोनाखै इसोरा बेखौ मावोब्ला जोंहा मा जागोन बेखौल'सो बेनि उनाव जोङो आल्टिमेटलि जोङो इन्डिपेन्डेन्ट चइस खालामनो हानाय इसोरा मोनि हायि खालामनानै दोनाखै नों इच्छाब्ला नों हायो नों गोसोब्ला नों मोनो आदम आरो हावाखौ जेरै बुंदोंमोन बे बिफांनि बिथाइखौ दाजा इसोराथ' जानो हायि खालामाखैना जानो हायिखौनो खालामखायाखै इसोरा आदम आरो हावाखौ बेखौनो खालामखानोबो हागौमोन इसोरा इच्छा खालामोब्ला किन्तु इसोरा जोंखौ मा राबारफोर बायदि रबटफोर बायदि जोंखौ बानायाखै पुतुलाफोर बायदि जोंखौ बानायाखै जोंनो उदांस्रि बे उदांस्रिया थानायखायनो जों इसोरनि सिगाङाव दायनिगिरि जायो जोंनि चइसफोरनि थाखाय बे उदांस्रिया गैयामोनब्ला जों रावबो इसोरनि सिगाङाव दायनिगिरि जानाय नङामोन मोजां आरो गाज्रिखौ मिथिनानै सिनायनानै बुजिनानै सायख'नो मोननाय बे उदांस्रिखौ इसोरा जोंनो होआमोनब्ला जोंहा इसोरनि सिगाङाव बिसारबो गैयामोन जोंहा दायबो जानाय नङामोन नाथाय जिहेतु जोंहा मोजां आरो गाज्रि बेखौ मोनथिनानै बुजिनानै साननो हानानै चइसखौ गावगायनिफ्राय खालामनो मोननाय जि अधिकार जि उदांस्रि इसोरा जोंनो होदों बेनिखायनो जोंहा दाय जायो खारन बियो इसोरजों नारसिन जानायनिफ्राय नङा नाथाय जोंनि गोसो सिंनिफ्राय फैयो मोनफ्रोम हिदान्तफोरा दा बेनिखाय बे बिसयाव जेब्ला सोङो मोननाय मोनि गैया हानाय हायि गैया नों इच्छाब्ला नों खालामनो हायो किन्तु नों रेसपन्सिबल खोथाया बिसो